गामियाव गुथि जोबोद गोजोननाय मोनदों आङो दिनै सोरां क्लाबनि बानजायनायाव बा जोंनि फंबाय अर्जुन नार्जारिनि हास्थायनायाव दिनै मोनसे ओरैबायदि साक्सेसफुल बैसागु फ्रि बैसागु फोरबो बाहाय सालबारि गामि, सालबारि फाथैगामि गामिनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोनसे ओरैबायदि रंजालि बैसागुखौ जोबोद गोसो खुसि फ्रि बैसागु फालिदों। दा बाहाय फालिनायाव आं नुनो मोनफैदों, बाहाय दिनै ओरैबायदि मोजां फालिदों बिथांमोना। दिनै सोलोंनाय बिथां सोलोंथाइ बिथांखौ लानानै जोबोद मोनसे प्रग्राम लादों आरो बिभिन्न बिदिनो हारिमु आफादजों लोगोसे बिभिन्न इभेन्टस लादों, स्पर्टस इभेन्टस लादों। दा बाहाय गामिनि रायजो राजाफ्रा मोनसे रंजालि बैसागुखौ मोनसे ओरैबायदि फोरबो गोसो गोथारै खुंदों। आं जोबोद बाख्नायनांगौ जे बेबादिनो मोनसे डिसिप्लिनै फोरबोफोरखौ फालियोब्ला निस्सय जोंनि बर' हारिया आरोबाव आरो साबसिन मोनसे गोजौ थाखोआव जों लांनो हागोन। आरो बेनो मोनसे जोंनि बर' हारिनि सिनायथि जे जों बैसागुनिफ्रायनो जोंनि मोसानाय, गान खननाय, दामनाय देनायखौ जोङो मोनसे सिनायथि होनो हायो। गथिखे आं दिनै सालबारि गामिनि रायजो राजाखौ बुङो आरो फंबाय अर्जुननि नाजानायखौ आं जोबोद जाहाथे भबिसतआव फंबायनि नाजानाया आवगायलांबाय थायो, आं बेखौ खावलायगोन, जाहाथे फंबायनि नाजानाया साक्सेसफुल जालाङो इन भबिसत। रंजालि बैसागु फोरबोनि थाखाय नोंथाङा सासे MCLA जानानै रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? आङो बनगाव 9 नाम्बार समस्थिनि सासे MCLA, जाहाथे आङो जोंनि बैसागु फोरबोखौ जोंनि BTC ओनसोलाव जेसेबां रायजो राजा जनगस्थि दङ, बयबो जाहाथे गोसो खुसियै रंजाथों बैसागुखौ, आं बेखौ खावलायो। आं बनगाव समस्थिनिल' नंला, जेनेबा बयबो BTCनि जेसेबां जाथि जनगस्थि दं, जाहाथे खुसियै रंजानो हायो, बयबो मोजाङै रंजानाय, जाहाथे जोङो समाजखौ गोग्गो लाखिनो हायो, आं बेखौ बयखौबो खावलायनाय थाबाय। जोबोद बाख्नायथाव दिनै नोंथांमोनखौ दिनै हांख्रायनानै जोंनिसिम सफैनायनि थाखाय गिबियावनो खुलुमनाय जासिबाय आरो गाहाम रंजालि बैसागुनि गिबि गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो रायजो राजा आइ आफाफोरनिसिम सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरदों। जोंहा साननैनि हाबाफारिजों जों बे बैसागु फोरबोखौ खुंफुंनाय जादों, गुथि रंजालि बैसागु फोरबो सालबारि सोरां स्पर्टस क्लाबनि बानजायनायाव। दा जोबोद गाहामैनो जालांदों, जों मोजां मोनदों। जोंनि रायजो राजाफ्रा बहुद डिसिप्लिन, बहुद मोजां गावबा गावनि आब्रुथि गोनां हाबाफारिखौबो मोजाङै मोजां जाफुंसार होनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों खुंफुं आफादनि सासे दैदेनगिरि जानानै। दा बेनो बैसागु बोथोर होननानै बुङोब्लाथ' जोंहा बर'निनो आगु गिबि जोंनि रंजानाय फोरबोआनो बेनो। दा बेनिखायनो आङो गिबि गिबियावनो जोंनि सालबारि गामिनि बा खाथि खालानि नांजाबनाय गामिफोर आइ आफा रायजो राजाफोर जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों, बिनि थाखाय जोङो साफ्रोमनिसिमबो जोङो गाहाम हामलायथिखौ बावहरबाय आरो आसा खालामो जेन'बा बैसागु बोथोरा बयनिबो थाखाय नैबे बोसोरा गाहामै गाहाम जालांथों, बयनिबो थाखाय मोजाङै मोजां, जाहाथे जिउफ्रा मोजाङै मोजां सोरखिलांनो हायो, गाहाम बयनिबो न'खराव रंजानाय खुसि रंजानाय बेफोरखौ मोननो हायो। बेखौनो जोंनि नैबे खुंफुं आफादनिफ्राय आङो साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय अनसायनायखौ जासिहरबाय। ओरैनो जोङो मैयानिफ्राय स्पर्टस आरो माखासे लिटारेसि प्रग्राम बेफोरखौ लानाय जादों आरो माखासे कालसार कम्पिटिसनफोर बेफोरखौबो लानाय जादों। दा थांखिया बेनो, माने जोङो उन्दै उन्दै जोंनि गामिनि फंबाय बिनानावमोनखौ जों मारैबा गोजौ फारसे बेफोरबायदि रंजानायजों बा माबा मोनसे दिन्थिनानै जोङो मोजां लामाजों दैदेनलांनो हायो खोमा, उद्देस्स'आ बेनो। बेवहाय जोङो सोलोंथाइ बिथिंखौबो लानाय जाफादों, लोगोसे जोङो बैसागुआ मा बेखौ जोङो रायजोफोरनि आइ आफाफोरनि सिगाङाव जों गुवारै फोरमायबाय। मानगोनां जोंनि गाहाय आलासि श्रीजुत जुबिराज बसुमतारी सार, 9 नं बनगाव समस्थिनि MCLA बिथां साराबो गुवारैनो जोंनि रायजोफोरनि गेजेराव मोजाङै गेबें रावै फोरमायलांबाय। आरो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दङ, बिथाङाबो बेसेन गोसा बिबुंथि लाखिबाय। दा जोबोद गोजोननाय मोन्दों, रायजो राजाफ्रा बेखौनो हास्थायदों।